खुलुमबाय सार खुलुमबाय माने फनावल' रायलायो खिन्थु फेस टु फेस लोगो मोननाय जायाखै बे खौरां बिजोंखौ गोबां सुबुंफ्रा राजखान्थि नोजोरजों नायो खुलुमबाय लोगोफोर मोनसे बिग ब्रेकिं निउज थांनाय हराव मोनसे जायगायाव गिदिर बमा बेरफ्रुनानै मोनसे गामिया धंस गोबां सुबुंफोरनि जिउनि खहा नै बेफोरबायदि बिग ब्रेकिं निउजफोरखौ जों नुनो मोनो निउज पर्टेल्सफोरनि गेजेरजों अब्ला जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां निउज पर्टेल्सफोर दंसै अब्लाबो गोदान मिजिं लानानै दिनै बेखेवनो थांगासिनो दं गोदान मोनसे बर'नि निउज पर्टेल बड'लेण्ड मिडिया नेटवर्क बेयो जागोन चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल होननाय हालामाव अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो हानायखिनि आङो डिटेल्स दिनै नोंथांमोननो होगोन अबाउट निउज पर्टेल्स एबा खौरांगिरिफोर एबा रादाब बुथुमगिरिफोरनि बारैहाय अके दा बेनि थाखायनो नैबे बिथांमोना आंखौ हांख्रायदों नैबे गांसे लाइजामनि गेजेरजों स' थेंक इउ स' माच आंखौ हांख्रायनायनि थाखाय अब्ला चलो लोगोफोर नोंथांमोनाबो थांफादो आंजों नैबे बेखेवनाय हाबाफारि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क बे जाहैबाय फाथाबारि मुंदांखा मोनसे जोंनि निसिमा हालामनि फाथाबारि होननाय गामि जोबोद गुवार फाथाबारिनि मानसिफ्रानो गावजों गाव सिनायलाया बेनिफ्राय थांनाय हरावथ' जोबोद अखामोन लोगोफोर बेनिफ्राय दा नै लामा लामा बेबायदि दैस्लुं बेनिफ्राय आं फैयै फैयै दा मोनफैलायबाय मोनसे दै बिमा दै ओमफ्राय बे एरियाखौ बुङो जाहैबाय आइ पवालि दा दैज्लांनि बोथोर सौफैलायबाय नैबे ओनसोलनि सुबुंफोरनि भुगिनांनायनि सम सौफैलायबाय खारन नैबे दलाङा दासिम कमप्लिट जायाखै खस्थ' मस्थ'यै नाव सोलिनानै गोबां सुबुंफोर हान्थिनांगौ जाहैसिगोनलाय बर्थमानथ' दैया नै बेबायदिल' जायो दा दैज्लाङा फैगासिनो दं बारायसिगोन दैया बियो औवानि दलां बेबायदि सोलियो नै बेथ' उरायजोबनायनि सम फैसिगोन अब्ला आं दा मोनफैबाय जाहैबाय बेंटल टाउन स' दिस इज बेंटल टाउन बांद्राय खुलिजोबाखैनो दाबो फुंनि सम ना दा बिजि स्टुडेन्टसफोर बिराद स्कुल्सफोर दं नालाय बेंटलाव स' दिस इज बेंटल टाउननि बिखा गोरबो गेजेर आरो बे फाइनालि नैबेनो जागोन जायगाया अब्ला आङो मोनफैबाय नै दा बेखेवनाय हाबाफारिया जाथ'वाखै गाहाय आलासियानो अलरेडि सफैनानै दङसै नै बेबायदि आरो स' बेनो जाहैबाय नै अफिसा नैबो नुगोन बेनार होनाय ग्रान्ड अपेनिं सेरेमनि BMN निउज स' आङो सफैबाय लोगोफोर बेनो जाहैबाय नै नायदो लकेसन नैबे जाहैबाय मेन रड काजलगावनिफ्राय दावखोनाय ओरै थांबाय बेंटल टाउन ओमफ्राय बेयाव कलेज बेनिफ्राय ओरै खोलाहा बेनो जाहैबाय नै BMN निउज ग्रान्ड अपेनिं सेरेमनि यस सारखौ लोगो हमदों होनब्ला सार एन्ट्रि टु द अफिस जोंनि स्टाफआ फंबाय बेस्थ'थारनि फोसाबनायाव क्लिनलिनेसखौ नांगौना साफा खालामनांगौ बे जाहैबाय जोंनि फैदान फंबाय बेबो सासे स्टाफ बेनिनो दा नायदो नै बिसिनि स्टुडिअ यस बिसिनि स्क्रिन उननि स्क्रिन बेनिफ्राय नै बेफोरबायदि हाबाफ्राव होनाय बायदि माखासे माबाफोर थायो नै माने लाइटना बिराद इम्परटेन्ट नालाय भिडिअ'आवहाय स' नै बे बिथांमोननि अफिस बिराद स्टान्डार्ड फिसायैनो बेनिफ्राय सासेखौ लोगो हमबावदों नै सासेबाव स्टाफ इजराइल आरो बे फंबाय औ बिसोरखौ नुगोन नैबेयावनो नुखागोन नै बिसिनि बेनारावनो बिसोरनो नै आसला You are right to information is our responsibility. अब्ला फिथा हास'नायनि थाखाय थिम खालामगासिनो दं नै आरोबाव नै बेबो स्टाफ नै नायदो दसे उनाव बेखेवनाय हाबाफारिया जासिगोन नोंथांमोना नायलांदो आरो एबार यस जुदि साइडफोराव दङब्ला अननानै नैबे जोंनि अब्ला हाबाफारिया जागायसिगोन दा जोंनि BTCनि मानगोनां सार बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथाङानो बे फिथा हास'नाय हाबाफारिखौ लागोन जाहैबाय बेनो जाहैबाय चिफ गेस्ट सारा हनै गामसा गाननानै फैखादों आं गुरै खावलायबाय साबायखर थाबाय खावलायबाय साबायखर थाबाय दा जोङो गुबुन हारिजों फेर फाथिनोब्ला जों माबायदि मावनांगोन बेफोरखौ जोङो मिडियानि गेजेरजों बांसिन फकास जानो हायो आखाइ खमनो खावलायबाय बयखौबो
गोदान मावख'आव सिङाव हाबनानै गावबा गाव मासिखौ लाहैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय हाबनानै बेखौबो हाबनो खावलायबाय बेखेवनायनि मुङाव बयनिबो थाखाय नै बेफोरबायदि एसे जानाय मिस्टि नेमकि साह बयनिबो थाखाय यस बेनिफ्राय निउज पर्टेलफोरनि खामानिया मा होननानै बुङोब्ला नै जा नोंथांमोना जेरै नुदों नै बेफोरबायदियानो जाहैबाय निउज पर्टेलफोरनि खामानि बाइट्स लानाय गेदेर गोलावफोरनि राव एबा सोरनिबा गोनांथार रावफोरखौहाय सुबुंनि गेजेराव फोस्रावनाय मिडियानि गेजेरजों खुलुमबाय सार सारनावहाय दिनैहाय मोनसे सोंथिया बेनो दा बर'नि माखासे निउज पर्टेल्सफोरखौहाय राजखान्थि हान्जाफोरजों सिङाव लोब्बा थानानै खामानि मावो होननानै गोबां जों मिथियो ओमफ्राय कमेन्ट्सफोरावथ' नायजाया पाब्लिकफोरनि कमेन्ट्स दा सारा बिनि सायाव मा बुंगोन बायासनेस होननाया मानसिनि जिउआव थाखायो बे स्वाभाबिक बेखौ लानानैथ' हेडेक जानांगौनि गोनांथि गैया खिन्थु निउज पर्टेलनि खोन्थाखौ आं बेखौसो बुंनो नागिरो सोर मा पलिटिक्स गेलेयो गेले खिन्थु जोंनिया माखासे माने नेकेट वर्डफोरखौ बाहायलायनो नाङा आं बेखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिरदों मानोना बे समाव फिथा हास'नाय हाबाफारियाथ' जोब्बाय आरोबाव मोनसे गोनांथार हाबाफारि दंबावो बे बिथांमोनहा बेनो जाहैबाय स्टुडिअ'नि बेकग्राउन्डखौ बेखेवनाय आरोना बिनि थाखाय माखासे आलासिफोर सफैनानै दंबावसै जाहैबाय सिङाव जिरायगासिनो दं दा नायदोनाय बिसोरो जाहैबाय गासैबो आलासि गोजोन्थों सार गोजोन्थों सार गोजोन्थों अब्ला लेंहरजानाय आलासि सासे सुबुं अनफावरि मिस्टार जिसया चम्प्रामारि बिथाङा नैबे फिथा हास'नायनि गेजेरजों आरो नैबे पर्दाखौ बेखेवनायनि गेजेरजों नैबे बिथांमोननि स्टुडिअ'नि बेकग्राउन्डखौ बेखेवनाय जासिगोन यस स' BMN निउज BMN निउजआबो जाहाथे खना खनलानिफ्राय जाहाथे खौरांफोरखौ बुथुमनो हानाय बायदि बिथांमोना नैबे लग'खौहाय गावसिनि सायख'नाय सुबुंफोरनो गथायो माइक एबा लग'खौ बेनिफ्राय निउज पर्टेल जागायजेननाय बर'नि मुंदांखा जिनाखि निउज पर्टेल एबा निउज चेनेल बड'लेण्ड रादाब बेखौ जागायबोनाय जुजिबोनाय दिनैसिम साक्सेसफुल जानाय जोंने मैखोम बसुमतारी नै आंजों दङ दा बेयाव बाहागो लाफैदों आरो दा निउज पर्टेला आरोबाव बेबायदिनो जोंनि जायगायाव गोनांथि नामा आरोबाव ओमफ्राय समाजनि थाखाय बेसेबां बे खामानि मावनो हायो निउज पर्टेलफोरा थारैनो निउज पर्टेला जोंनि गेजेराव गोनांथि दंबावो जोंनाव जेसेबां निउज पर्टेल ओंखारदों बेयो जोंनि थाखाय थोजासे नङा मानो होनोबा निउज पर्टेलनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिया गिबियै हारिनि उदांस्रि सोमावसारनायाव गिबियै माने आखाइ होजेनदों बुंनो थाङोबा खौरां बिजोङानो दिनै भारत हादरखौबो माबोरै जौगानाय लाबोनो हादों आरो माबोरै मोनसे हादरजों सोमोन्दो खालामनो हायो बेयो मोनसे हारिनि माखासे फिसा फिसा जेंनायाबो खौरां बिजोंजों सोनारो सोरनिबा न'खरनि लोमजानाय सोरबा गावखौ फाहामथाय होनो हायै बेफोरबायदि जेंनायाबो खौरां बिजोङानो सुस्रांना होनो हानाय गोबां जाहोनफोर दङ बेनिखायनो खौरां बिजोंखौ जोंनो नांगौ जायो आरो माखासे निउज पर्टेलफोरखौ बेबायदिनो गोबाङा नैबे निउज पर्टेला नैबे पलिटिकेल हान्जानि नैबे निउज पर्टेला नैबे पलिटिकेल हान्जानि नैबेफोरबायदि गोबां पाब्लिकनाव गोसोआव दङ गोसोआव सानो कमेन्ट्सफोरनि गेजेरजोंबो जों बिराद मोननो हायो दा बेनि सायाव मा बुङो दा बेखौनोथ' गोबां साननो गोनां बाथ्राया बेनो जे खौरां बिजोंखौ गोबां सुबुंफ्रा राजखान्थि नोजोरजों नायो दा बेवहायनो बबेबा खौरां बिजोंखौ सानो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि बबेबा सानो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि नाथाय नैबेबो मोनसे खौरां बिजोंफ्रा नंगौ दिनै जोङो आसामावबो माखासे खौरां बिजोंफोरखौ नुयो सरकारनि हेंथायै गोबां फोसावनाय आरो सरकारनि मोजां मावनाय गोबां फोसावनाय नुनो मोनो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बेनो जादों नाथाय बे जादों होननानै रावबो मोनसे आफादफ्रा मोनसे राजखान्थि हान्जाफ्रा खौरां बिजोंखौ गारनो नाङा जे गावसोर बाहायनांगौ बे हमनानै ला दिनै बर'फोरनि गेजेराव मैखोमै मोननै आफाद दं आफाद नङा बेयो राजखान्थि आफाद दङ जेरै UPPL दङ BPF दङ नों मोनफ्रोमबो हाबाफारियाव खौरां बिजोंखौ लिंहरनांगौ बेनिफ्राय नैबे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन जोंने समाज सिबियारि सासे मुंदांखा जाय जोंनि ब्रादार जिसुया चम्प्रामारि ओमफ्राय माबायदि मोनखो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गिबियावनो नैबे चेनेल आदा समदिनि चेनेलखौ जाय बिथांमोना नायगिरा बिथांमोनखौ आं धन्यबाद होग्रोबाय आरो मोजां मोनदों आरो जाय बिथांमोना दिनै साब्रै दासो जाखांफुनाय जाय बिथांमोननि दारै गोबां माने निउसफोर जों नुनो मोनो
आरो बेजों लोगोसे दिनै आरो गोदान निउस BMN निउस चेनेल बिथांमोना खुलिबावबाय आरो बे निउसनि गेजेरजों जोङो गोबां माने अबावबा प्रग्राम जानाय अबावबा सोरनिबा समयसा जानाय अबावबा सोरनिबा माबा मोनसे बुस्थु नांगौ बेफोरखौ जोङो बे निउसनि गेजेरजों लोगो मोनबाय थागोन बिथांमोननि जे BMN निउस बे निउसखौ फल' खालाम आरो बिथांमोनखौ सापर्ट खालाम बिथांमोननि थ्रुयै जाहाथे गोबां निउसखौ जों नुनो मोनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो थाबावबाय जे सोमदोन ब्रादार गोबाव समनिफ्रायनो आं बिथांजों आदाजों आं माने फनावल' रायलायो खिन्थु फेस टु फेस लोगो मोननाय जायाखै खिन्थु दिनै बे गोदान चेनेल BMN निउस चेनेल खुलिनायाव बिथांमोनाबो फैनायखौ आं जोबोद खुसि माने ब्रादारखौ लोगो मोननानै आं माने दिनै बेफोरबायदि मोजां गाज्रि सावरायलायनो हाबाय आरो बिथांमोननि जि चेनेलखौ नायगिरि बिथां रायजो राजा बिथांमोना निस्सय मोजां मोनो बिथांखौ आरो आंबो बिराद मोजां मोनो आरो ब्रादारनि जि निउस बे निउसआ गोबां माने पुरा हाइलाइट बा माबा जानानै दङ माने बिथांनि थ्रुयै गोबां माने जि बुस्थुआव माने ब्रादारा थांथावा बे जायगायावबो थांनानै ब्रादारा निउस खालामहैयो आं आसरित मोनो आरो बाइकजों थांनानै बबेबा लामाजों जे बाइकखौ दोननानै माने हाखर गोथौ गोला थांनानै बानायो बेफोरबायदि खस्थ' खालामला दानि जोंनि इउटुबार बा निउस खालामग्रा बिथांमोना दा जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो बिथांनि जिनाखि सिमां सुबुं अनसायनाय बे खामानिफ्रा जेन आवगायलांबाय थायो नोंथांमोनाबो हेफाजाब हो इसोरनियाव आर'ज खालामनानै हो जोंनि नैबे सार जिसुया समफ्रामारि बिथांनि थाखायहाय दा हामबायसै लोगो मोनबावगोन उनावनो दे हामबायसै दा गासै हाबाफारिया जोब्बाय जाखांबाय लोंखांबाय मानसियाबो एसे खालि जाबाय अफिसाव दा नोंथांमोना नुबाय बे बड'लेण्ड मिडिया नेटवर्क निउस बे नैबे निउस चेनेलखौ नोंथांमोना इउटुबाव फेसबुक पेजाव सार्च खालामदो सापर्ट खालामदो नैबे बिथांमोननिफ्राय सानफ्रामबो माने बिग ब्रेकिं निउसफोरखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो दा बेनिनो स्टाफफ्रा नै बिसोरो थांसै नोंसोर आच्छा बिसोरबो गासै माने रादाब बुथुमगिरिफोर आरो बिसोरो नै फाखन ओमफ्राय दैदेन बेबायदि आरो नोंसोर थांनायसै ना औ आंबो थांखानोसै दा बेवहाय स्टाफनि दङ नैबे जाहैबाय इजराइल स्टाफनि नैबे मनिलाल माबा बियो जेनेरेल सेक्रेटारि नैबे ना प्लास स्क्रिप्ट राइटार बिथांमोनहा माने गोबां एक्सपिरियेन्स दंखायो दा एक्सपिरियेन्स थाखानाय हिसाबै बिथांमोननि चेनेलाबो मोजाङै ग्र' जागोन बेखौ जों आसा दङ आरो बेजों लोगोसे साराबो एसे रेस्ट लाबायनो जोंना एसे रेस्ट लाबाय बेनिफ्राय नैबे दंबावो सासे सार बेयो जाहैबाय आदा दानियेल वारि मानेजिं डाइरेक्टरा नैबे बिथाङानो नैबे औ बेखौ नायदो ने BMN निउस 24/7 नैबे बिथांमोन योर राइट टु इनफरमेशन इज आवर रेसपन्सिबिलिटि बिथांमोननि टेग फर एनि निउस एन्ड एडभार्टाइजमेन्ट कन्टेक्ट आस नैबे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारखौ नायनानै नोंथांमोना कल खालामनानै कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोननो साखाथि फाखाथियाव माबाफोर निउस फोसावनांगौनि गोनांथि जुदि जायोब्ला स' दिस इज निउ चेनेल दा बर' रावावहाय बे बिथांमोना गासै माने जोंथ' अल आसामखौनो होनजायो अल आसाम जोंनि जायगायाव बिटिआरनि अनगायै गुबुन गुबुन जायगायाव गोबां बर'फोर दं बिथांमोननि माबानि थाखायथ' जोंनि क'क्राझारफोर गासिबो हरजोबखागोन येस बेनो आरो दा बर' रावाव नोंथांमोना नैबे निउस चेनेलावहाय गोबां नुनो मोनसिगोन स' नोंथांमोना सापर्ट खालामदो